B I R R D D bird bird दाउ दाउ बर'आव दाउ बुङो F F I I S S H H fish fish बर'आव ना बुङो बेखौ N N E दे जारिमिन मोजाङै गोसो हो आरो स्मार्ट मोजाङै फोरों बयाबो नों बायदि रं नाम्बार 1 मोननो हानाय बायदि जागोन आफा I am ready आं रेडि खा दा दोन बेफोरखौ दानसेखौ बेफोरबायदिजों ओंखाम मोनजाया हा बिदिनो थाबाय थानोसै खामानियाव थांला औ आफा थांदो लोगोफोरा नेनानै दङ खोमा दा आरो लेट जालायबा बेथना खम जालायगोन थांदो आफा औ दे थांगोन दा बिजाब फरायखांबा दुगै लोबै ओंखाम जाना फरायसालियाव थां दोनहाय बिजाबा गोख्रैनो आरो अमा आदाराहै आरो बेनि उनावसो ओंखामा खुरनानै जा आं गामियाव थास' बिबार फाननो लाङि आरो स्कुल गखांबाथाय न'आव थाब फै नङाबा मोनगोनसो आयु माथो बिसोर दरजाखौनो फांना गालाङाखै आयु माथो बिसोर गासिबो ओंखाम ओंख्रि जालांजोब्बाय फैग्रोथोंल' र' बिसोरखौ Ayo ada kenang lah. Mana buat? Kamu ketika kasih jalan cobain, terus aku mana sih pakai, ha? Terus aku mana pakai? Aku mana pakai? Aduh ayo yang kedapur Ada nontonnya sih kok, siapa kata sampai dong ada ini mincibla, nonton sania binu itu di mana kagak mincika.
Simang, Jaremin, Bima, aku tanya ke mati siri, ngorok dia nama. सफैबाय आफा Oh, Sofi bay, hanya mela bawa tangga. खामानि मावदों खोमा Haji nih lepas serak udah ke. थांदों आफा फरायनाय फरायफ्राव उन्दुसाबाय था नोङो दिनैनो हाजिरा मोननाया बोरो Gayalai Bima, malai mahasiswa kawin cucu tandem, bisa pun kursi pun punya jasa. एबार मावनायनि फैसाया गासिबो आंना आखायावनो जाजोबनांगौ हेल' दं सना ओरैनो जिरायनानै आं बेबायदि हौवाजों रायजो जानो हानाय नंलाहाय आंखौ नों माला लांगोन नों लांबानो आं थांसिगोन आरो मोनसे खोथा थु आंखौ बेरायनो लांदोना आं दुगैनानै थांगासिनो दं लामायाव ओंखारनानै था Ini mela bawa tangga. खारबाय नोंनि खिगुनाया फैनो फैनो गासिबो थागोन Cerita nih, ini aku lah bang Trebay. Ada kok dokter ke kamu cari lagi sinor, anjing kamar tangga. मिथिया आङो आं हारसिंनो गुबुन मिथिङाव थांनांगौ आखाइ दं आथिं दं गावबागाव संनानै जागोन Deh, bidiब्लालाय tinggal फरायसालियाव थांनांला. गामियाव मिटिं दं आं बेयाव थांसै. जागोन दे आफा बिदिबालाय ओंखाम ओंख्रिया संनानै दोन जुदि आं फैनानै मोनजाफ्लायाबालाय दिगदारसो दं जागानायफोर ओंखाम ओंख्रि गैलाबाय जोंदो नामा आयै जारिमिननि खर'आव गोबां खावफि जादों बेखौ खनायावनो माब्ला समा बारग'खो थालखौनो मोनासै आङो जानोबा हले मावगारा खामानिखौ हले मावगारो आयै नोङो मिटिंनिफ्राय फैनानै गोबां मेंबाय जानांगौ थां दुगैनानै फ्रेस जादो ओंखाम ओंख्रिखौ आं संसिगोन दे बासो गोदोरावहाय आइनो मा नागारना खालायबाय थायो नों सिगांनि आइ बायदियावनो लानानै खाथियो आजा आयै नों मानो फिसा दाखौनो गिदिर खालामनो नागिरो बे देहाया नोंसोरनि गिबि बिमा नङा नैथि बिमा गदायसो बिमा गदायनि अननायखौ नोंसोरो दिनैसो मिथिबाय नङाना औ मिथिबाय बिमा गदायनि अननाया जोबोद गाज्रि नाथाय बिमा गिबिनि अननाया जोबोद मोजां दिनै नोंनि गोसोनि साननाया जोबोद गाज्रि मैला गोसोनि नोङो हांगारसो बेयावलाय मा जादों मानो दावराव दावसि नोंनि नोंसाला मोजाङा ओंखाम ओंख्रि संनानै दोनाखै उल्थासो नांलायबावदों बिफा खावब्ला फैनायखाय आरो अनखौबो माखौबा गाबफ्रादों हामारि फिसा बिमाजों उल्था नांलायनो बे फिसा जारिमिन खाफाला मानो थै जेबो जायाखै दहाय बेरायनो थांनायाव अन्थायाव सौदुना गोलैदों दे जाबाय नों संनो हागौदि थां ओंखाम ओंख्रिखौ आं संनोसै
गरमथारब्रा बिमा बिमा दै गिलास लाबो फैसा सानालाय बहा थांदों फरायसालियाव थांनो थाङाखै गैया थिनहराखै आंनो उरखौ माहाजोनाव हाजिरा मावनो थिनहरदों मा नों थानाय बेफोरबायदि मानो खामानि मावनो थिनहरनांगौ स्कुलाव थिनहरनो नागारै मानो खामानि मावनो थिनहरनांगौ नोङो नों दिनै आंखौ आखाइ होजेनबाय मोनबाबोसो नों बाराबा आंजों खनसे साननानै नायग्रो संख्रि बायनो फैसा गैयाखासो हाजिरा मावनो थिनहरदों आङो संख्रि बायनो फैसा गैयाबा हाजिरा मावनो थिनहरनांगौमोन नामा आंनाव बिनो हायामोन र' आं दखानाव लाना फैनि सानैबो आथिंखौ सुनानै गोख्रों ओंखाम जाहै नोंसोर थाखायनो दिनै आं रायजानांबाय बुजानांबाय आंखौ आगारदो नोंसोरखौ दिनै होथारगोन आङो नोंसोरनि थाखायनो रायजादों बुजादों आङो नोंसोरखौ दिनै नागारथारा आंखौ आगारदो अननानै थारगोन आं नुवा नोंसोरो दिनै ayo nani kuli fैदो आफा नै बिमा संख्रि लांफैदो लाबोबाय संख्रिया औ लाबोबाय बिमा हा बेसे सानखौ लेंहरलाय गोनां खोथा रायलायनि ज'नो जारिमिन सिमां ओरै फैलाय मामोन आयै हा बे आथियालाय माथो जालायखो दहाय दुगैनो थांनायाव बथल गबायबो होदोंनो गोथौ बसायदों नामा बारा गोथौ बावाखै गाबोन समफोरालागै हामगोन दे सिन्था जानाङा दे ओइ खोनासं गामिनिफ्राय खामानि मावनो थांनो नागिरदों खैमायाव थाखायहाय खामालाथ' थाङोनो सानब्रैल'सै थांनो गोनाङा न'फ्रावबो फैसानि गोनांथि जाबाय थायो नालाय ओंखायनो आंबो थांनो सानबाय थां गामिनि हाजिरायालाय 300ल'सो दे आफा थांबानो जाबाय जों अरायबो हेपि थागोन
बिमा बिसोरखौल' खेल लाबाय था आरो मा नांगौ मा नाङा उदिस्ला फरायसालियाव थिनहरबानो जाबाय जागोन दे फिफा एबाराव नों आंखौ जेबो सिन्था खालामनांला थु फिसा ओंखाम जानोसै थु सिमां न' सिङाव हाबनानै मा खालामबाय थायोहाय बियो लेंहरबाबो खोनाया न' सिङाव हाबनानै मा होबाय थायो बियो नोंखौ खोनाया आं गाबज्रिनायखौ ना खोमा गैया आयै आङो मुखस्थ'सो लागासिनो दङमोन ओंखायनो खोनायाखै ना मा थैनाया आत्मा जानानै नोंखौ फोरोंबाय थायो नामा आयै जोंनि क्लास 9नि एग्जामा जासिगोन ओंखायनो गोसोआव थायैफोरखौ आङो मुखस्थ'सो लागासिनो दङमोन सोर साबैसे लेखा फरायनानै साख्रि मोनदोंहाय जायहा जेराव नाजानाय दङ बिनि गोसोनि साननाया सानसेब्लाबो जाफुङो आयै नों मा थैनाया आंजों नांलायसो नोंखौ बिदि उल्था फोरोंदों खबरदार आयै आंनि आइनि खोथाखौ फंसे बुंबावब्ला नोंखौ आं दिनै मा खालामदों आंखौ मा खालामदों मा खालामदों आयै प्लिज साख्रि मोना गान मोना फरायबाय थागोन सावजोबथारनाङो लेखाखौ गारा आङो गासिबो सावजोबथारनाङो बे लेखाखौ मोनसेबो गारथारा सावजोबथारना आयै नों मानि सिगाङावबो फामनांगोन आयै दिनै आंखौ आयदा होनसै नोंसोरो आंहा दं नाम्बारजों थांसै दं नाम्बारजों फोरमायलांसै आंहा दं नाम्बार मोजाङै दंखायो आयै जों गारनानै दाथांसै ना प्लिज आयै जोंदाव मा जादों नोंखौ मानो सिन्था नुदों थ' ओंखाम जानोसै नै मा जादों उखैदोंबा नों जानायखौसो मोजांसो जागोन सानदोंमोन आं न'नि बिबाजै बिबोनां गासिखौबो खालामजोब्बाय आङो साला नोंखौ लानानै मोजांसो जागोन नंगौमोन आं धंस' खालामबाय नोङो बे न'निफ्राय दानो ओंखारलां आंनि मेगननि सिगाङावनो नोंनि थाखायनो थाखा फैसा दोन दौलद गासिबो दैयाव थांजोब्बाय नों बायदि हिनजावखौ आं नाङा बे आगोलनि फिसाया नोंनो मा होदों मा होआखैमोन बिनाव जानानै होबायखाय आंनाव खुरनो फैदों नामा गिदावत दिनैनिफ्राय नोंबा नों आंबा आंसै आजा
दिनैथ' रबिबारखा सानैबो दा बाजारावनो थांनोसै खोमा जागोन दे आदा दे खामानिफोरखौ फोजोबग्रोनि दा दुगै लोबै थांनो हागोन बाबु नोंसिनि आफाया मा जादों गोख्रै बुङा मानो नोंसिनि आफाया बे बुहुमाव गैलिया मा बाबुमोन जाबाय बे बुहुमाव आइबो गैला आफाबो गैला आदा जों ज'यै माने दुखु मोनबाय थायो Simaksa, आंखौ निमाहा होदो जारिमिन आंखौ निमाहा होदो आयै नों जोंनिया नों जोंखौ बिदि खुलुमनो मोना जाबायाबो बारा दुखु खालामबाय थानांला नोंसोर हाया सिगां मोजां मोनबोदोंमोन आङो बिदिनो अनसै फिसाफोर आंखौ निमाहा होदो आंखौ आजादि बुं आजादि आयै बिदि मोना बिदि हामा